guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायबाय। लोगोफोर आं दिनै जोंहानि बाजै लानाव बाथौ दुमनायाव लिंनायखाय आं फैदों दिनै थागिरखारि गामियाव आरो बाजैमोननि गामिया, ओमफ्राय जोंखौ लिंहरनायखायलाय फैदों आङो, इनभाइट खालामदों। ओमफ्राय दिनै बाथौ दुमनायखौ जोंनि बर'नि बाथौ दुमनाया माबायदि सिजौ गोदान गायगोन माने बरायगोन माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायनोसै। दा नैबेयाव बाथौखौ दुंखांना दोनखायोमोन, आङो बाथौ हेबनायखौ नुफैयासै। दा ओमफ्राय देउरिजों जोंहा बिहामजोदो बाथौखौ थारमाने सिजौ गायनो थाखाय थाग थियारि खालामखादो आरो। ओमफ्राय बाथौखौ गोदान गायगोदान नालाय लिरदो, ओमफ्राय सिजौ गायनो थाखाय हाखौ जावग्रोना लाखादो आरो बेयाव। ada manusia menfaiबाय आरो सानजाफोरा ओमफ्राय सिजौ लायनो थांनो थाखाय थाग थियारि खालामबाय। खाम सिफुं जथा सेरजा लानानै सिजौखौ लायनो थांनो थाग थियारि जाबाय आरो मानसिफोरा। मेघना देखर Maya? Serlega? Sora? Angni lega sargamio labda? Oh, pasang roomnya ya? Sargamio gue senai dengan naik kena dengan kasih labai no. Mitya, kami jaga. Nampak dia nah? Hah? Kenapa? Oh. Ketau na? Duleng na lah kada harus kamnang kena. Thang jebai. Hei, ayam tas fight boleh? Hah? Berjam sudah batu lainnya pakai. Grem damna ada, no? Hai sini ya? Ini mama satu nih, aku sona. Ayo, rasanya konser lah nih video. Beza bay? Gua nanggung. Ai bikumje. Gua nanggung. Ai, ini bathau lại này được. Lại nữa, sang này được, lại nữa. Phải, bathau ní há lại này được không ạ? Ano alay, bathau này được. Bathau ko na chikang na lapa gon. Chikang ro. Bathau ini. Bifang. Sizu ko lap gon. Lap na ni mfre rezen ba jeng iti re kausran na isa pai ne jabai nalai. Ekstra bathau ní lap ba ordine. Noga ini ke. Isa ini gausran na pai akena isa. Yang nu joma deng na. Ciu boleh. Gausran na pai bakse yo lana pai. Oh, ekstra rine bathau are jen ba. So लोगोफोर दा नै सिजौ लायनो थांबाय। सिजौ बरायनो थाखाय खाम सिफुं लानानै आरो सानजाफोरा नायलांबाय थादो। मालाय दामथ'वाखै माथो।
kali. Aisyah bukan yang kesal dengan. Wais kura, zora kita bera. Mudah masuk kadang dah. Kadang kacau kadang go. दामग्रा도 खाथि खाथि थानांगौ र'। खाम सिफुं दामनाय खाथियाव थानांगौ। नायगोरा गोरा खालामदोंमोन फार्स्टआवनो। सिजौखौ माबे मोनसेखौ लानाया हामगोन होननानै रायज्लायगासिनो नायगासिनो थानायखौ गायनोना माबा मा होनो मोनबा थानायखौ गायनो होननानै रायज्लायगासिनो नायगासिनो सिजौ दंफांखौ आङो आरो आथाफोरा मेगनफोरा मेगनाव हाबनो गोनां दा खालायहरनोसै दे माइला खासि नामा खासियानो होआखै दस' lapain lain akan ban lapain lain bisa senang pisan laro dabu sampai deh aku nengah tam grayana Matau godan, sisu godan gay bayi kan mana? Kita kau nani ya, tangan lah, tangan ini gay sih. Di sini apa lagi? Kita tuh hunggan, nani mana nani, mirai nani. Man beraro, kasih selain itu. Si juga ini kalau kenal ke sana. Hai, bego juga. Aku lain nak konon ada deh. Kasih lah kita sah. Musa nangga? Musa. Musa nangga? Kalau Zafi nang bayar, nah? Kan itu nana mana? Oh, habai no? Sida lah nana.
खेंख्राखौबो मोजां नुयो दे हाबाय मैया बाथौखौ दे ओरै दाना आरो न' ओरै बोख्लायनानै दानसिगोन खेबसेयावनो दानखानांगौ बाथौखौ सिजौखौ फालि गोथारदो सिजौ गरायनि आगोब लायो सिजौखौ हाखांबाय दानस'नानै लाबाय आरो ओमफ्राय आरो दा सिजौखौ न'सिम खाम सिफुंजों बरायनानै लांसिगोन आरोना front camera yang moजांसिन बेफोरबायदि दैखोना लांसिगोन आरोना खाम सिफुं दामनानै दैखोबायानो मोसा बरायग्रा सिगाङाव थानांगौ मालाय माथो रोंगो सिगाङाव बरायदां सिगाङाव बरायदां सिगाङाव लानांबाय होनबा बाथौसालियाव सिजौ हेबनाय बाथौ हेबनायनि गेजेराव फबबाय आरो सिजौखौ गायबाय माने हेलावाबो बिस्थांखौ जालांजोबो दे लोगोफोर गाज्रि मोननो नाङा आंनिया बिदिनो भुल थाङो दामनायालाय खाथियाव फैबाव
खालामनानै दोनफैबाय गायसिनो ना खुना दामना हो मोसाया मानो मोसायथां मोसानो रोङाबा दावस्रि देलाय मोसानांगौ बाथौखौ गायखांबाय सिजौखौ गायखांबाय बाथौ गुदियाव गायबाय गुन्दै लारि फोनबाय आरो देउरिया ओमफ्राय आरज गाबनो थाखाय जायगाखौ थाग थियारि खालामबाय गोलैगोन जाबाथाय नांलालै खोथा आंनि सेन्देलखौ लांदो सेन्देल लांदो Bây giờ phải làm những cái này.
Aku sih sama mama. Isa nua. Abi kan kan so gitu kan ni orang tu beda beda. Ni abi tak kenal tu. Lo, orang mana sih nak kenal? Jika ni ibarat kota aku kenal tu boleh yau. Kira yau. Henggarna ada angniku, bukan ada. Kana menan nanti, kana ladum nam bukan ada. Jawab kirimu nih, ay, surga ada tuh. Yang tu ada. Oh, biasa nak ada.
Ada raisunggasina batuआव बोर बिगासिनो आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिगासिनो आरो गाबज्रिबाय थानायखौ आं बारा गोबाव होला ससेयावनो दोननोसै भिडिअ'आ गोलाव जायो नङाबा न' लोगोफोर
आंखौ ना नोंदो सिं साजोब्बाय सिं सादो जयिया आंनि बिहामजो सनाया बिहामजो सनाया आर'ज गाबनानै गारमाया रानखांजोब्बायनो मेंसोबायनो सेरेब कापसे रायदो बेनो सेरेब लोंग्राया बाजैया नुजालाय आरो मिथिबाय लोगोफोर बाजैया माने भिडिअ नुजाजानो गिनानै आर'ज खालामनाया जोब्बाय बाथौ दुमनाया जोब्बाय नायनोबाबो नायखाया मानसिया जोबबाय आरो गाहाय गुदियाव आर'ज खालामनो थांबावबाय